2 March 2024 ni salo kaisa Tiprasarok ni laibuma sijakmani bubagra product ni saitok mabai Tiprasa dofa hamkrani bagri ekodo sign khlai mankha phiaba tabu kami bising belaino koktoma kotor kha asaijak ekot tamno hin gobangkuk Tiprasa lukurokno sawimanya ekot tamno hin kami amchai tongnai Tiprasarok saimanbaya tongkho borokno okokno sirina eba kok pecharna bagui YTF ni adongro kaisa wansukmung naharkha 10 March ni simi 14 March 5 days eba salbri romui kami thangui kok pirna bagui wansukmung naharlaimani yagulo tini 14 March sangrong sal paithakni salo TT ADC hapangni EM Bormunang Rajesh Tripura tei laithangjak Bidhan Sabha chongmariwo batainai 42 Amarpur constitution ni candidate Bormunang Ashiram Riang tei YTF ni adongrok 42 Amarpur bekasteni Bumra Sora bisini wearai kamini simi door to door eba kami nogo habai kokpirna chenglai kucha kufur tahindi party no nasigya karai sabo dofano muthangri telangnai sabo dofano mutangnai leader bono nachigui board ready hinai kok chalaimani ko abai klaino borongmunang EM o door to door camping no tei tamusuka khlainai ji tongo sarkar family porengke bo kok saya assembly botine MLA thamo porno tunu khana त्रिपुरानी इतिहास जो वहाँ से केंद्र को थाई को साइना नंगु हम ये जत्रो नंदा हा जत्रो बाय साइना हा समाजपति गुथिके नि जत्रो सब त्रिपुरा जो जे खुजुमा बारांसि साइ देमो जुनक्तिखु मेनमले एकमात्र ना सुबि तला ए तला बुत सामबा सामफाया आरिया जों जे मै हाला तिनि याखै बुमा फाइसे हम ये नाने एलाकारो नि लामा खाया थमरो जोंरो सजु साइ ओनाइके Bazar mau thama foto, resumber lama foto, jadi rika apa foto, cipo apa foto, nanti barat saya kemaya, cuma apa sih baru cek, Bumra sora bisi, wayarai para. अमरपुर कस्तेसी अनि लोगे तो चिने असिराम रियांग थाने विधानसभा लास्ट विधानसभा बासजा सिरि लोगे YTF त्रिपुरा मोथा TWF जतनो लिडार्स लोगे तो जों 90 काय तिनि प्रचार खायो जे थानायो बुबाग्रा केंद्र सरकार बाय कायसा चुक्ति खायका जेने पॉलिटिकल राइट्स बाय इकोनॉमिक डेवलपमेंट चिनी हिस्ट्री लैंड राइट्स आइडेंटिटी महाय लैंग्वेज अपनो तये जे केंद्र सरकार बाय कायसा चुक्ति खा अपनो जों 90 चिनि बरनो काय बुझायो जे जोंनो जे ताबो कक रजाखा ओ कक फाइनाइ सालो जाते अब मटेरियलाइज अंथों इम्प्लीमेंट अंथों कंप्लीट इम्प्लीमेंटेशन नि बायनो जों ताबो सामु माखायनाय जे जोंनि बुबाग्रा जेसा बिनि कौन मते जों लामा मा हिमलायनाय कैंडिडेट जेसे पांथों सिम्बल जेसे पांथों जों चिनि मानथाय बायसे अचुक बसर तो गोबांबा बरक सिम्बल मेटार अमाहाय पार्टी मेटार कचिनि बुबाग्रानि कौंखा जों लाइ थानाय सालो अमाहाय जे मिस्टेक अब नि कारणे चिनि बरक मंसा मालिया अचिवमेंट जों कम टाइम नि बिसिङाव अंना नांनाय जे केंद्र सरकार बाय कायसा चुक्ति अब बुबाग्रानि लीडरशिप नि बिसिङै अब माने थाका अदरवाइज जों माने अब बनि जे एफर्ट अपनि बाय जों माने थाका गाबोन जों 90 काय जों जिनि बरनि और जों दिनि प्रचार खाय दङ जे बसकांगो जों बुबाग्रा जे साख्लै अपनि मतेनो जों बिनि कौन मते लामा माहिमनाय सिनि मानथानि बागै कारण बुबाग्रा सिनि मानथानि बाय लराय खाय दङ
ओंखाय जोंनि मानथानि बाय एसे बुबाग्रा जोंनि लरायखाय दं ओंखाय जों बिनि लगे रिनानि जोंनि কোনো সমস্যা ফাইনালি কইয়া তাবো রাজনীতি দল তাই কাইসা ফাইনাই ব সাপাইনাই তাই কাইসা ফাইনাই ব সাপাইনাই কিন্তু जों বাস্তব মানে নাই যে বসক জরা বরক চিনিবাই সামং খাইকা বরক जोंनो তৈयै রাজনীতি সমিতি থৈ থাকা না বাস্তব जोंनो কিছু মুখসে রদে রাখা এডিসি এলাকা নাই দিদি তাবো চিনি অর পারানো নাই দিদি এনি পারা থাংদি লামানি সমস্যা নুকনাই এমাই दैनि समस्या नुनाय कारेन्टनि समस्या नुनाय स्कुल मास्टार करे नुनाय जों बरक नक करे नुनाय जों बरक हुखायसामानि नुनाय एमाहाय सेरायनो गाहाम जागा लेखा फोरोंनाय नुनाय हस्पिटाल करे नुनाय बिथि करे नुनाय डक्टर करे नुनाय कोनो एकटा रुगी अंखा बने इमारजेंसि रहनानै बाय एम्बुलेंस सार्भिस थिंबोते करे नुनाय न खामका एमाहाय फायर सार्भिस गारि सफायाखै नुनाय एमाहाय गोबां मा सिनियर रुगी रङै थैयो आबरनो जों गाहामके दंनानै आबहाय समस्यानि जों मुक्ति माननानै जोंनि एलाकाबो रां पैसा दरकार ताबो टाउन एलाका नायदि बसक डेभलप जोंनि एलाका नायदि ताबो ताबुनि जे जुग तिनि और कक साके जों जत जागानो तिनि नुक थानाय ओ जुगोसे जों तिनि लामा करि जागा दं ओमफ्राय बसक अमाहाय जों समस्या खालाय दं अमाहाय रनो जों फायनाय साल अरनि जों मुक्ति माननानै हिंखाय जोंनि बुबाग्रा जोंनो अधिकार होनानै बाय फाइट खाय दंगो जों जोंनि बुबाग्रान लगे जों माबो सालायनाय पहिला नां साखा जोंनि अर सिम्बल मेटारिया पार्टी मेटारिया बुबाग्रा पहिला साखलायजाक पार्टी बतौरिया सिम्बल बतौरिया जों जाति स्तर दफासे दङ ब कांग्रेस तमनि टाइम बन्दर नखना बुबाग्रा पहिला जाति उलो पार्टी हिनि साखा बरो बासलायका बुबाग्रा ब केनेदेर बासानाय पार्टीनि बाय ब दफाना दकारनाय बरो रक सालायका अब जो तो बरिया तिप्रासार सालाया बुबाग्राना हामजानाय तिप्रासार कोनदिनो सालाया बिरोधी दल जारा राजनीति खायनाय पौर निबाय सिमि तंनाय सियारनो हामजानाय लुबिर बरक सिमि बेरै साव दफाना दकारoi राजनीति खायनाय बरक सिमि माहाय कक साव ताबो जदि लुकरक संमानि तो हिंकै जों जे नायनाय मिनि गुरे एलाका माहाय सुने करे बुबाग्रा जे खाय जों अबनो खायनो माहाय कांग्रेस न या करे ब बाखले फायो आं दफाबे दङ नालाय सीएबी नि केस बोलोरे के एनआरसी नि बने सुप्रीम कोर्ट केस दंगो बबनो या करिया आं पुस या करनाय पार्टी या करनाय आं दफाना या करिया पहिला जाति उलो पार्टी बनि कब बखरि फायो जों अबनो हेते जों बिसास मा खायने बुबाग्रानो ताबक सिनि जे कैंडिडेट सिनि बुबाग्रानि बनि बाय जे बुबाग्रानि बायनो बुबाग्रा वान सका केंद्र सरकारबो कायसा जागा रखा जेनोंनि अधिकानि बाय नर फाय कक साफाय दिनै अधिकानि बायसे कक सालानाय र फायनाय सालो ब बीजेपी ओंगै थानाय अमाहाय ताबो दरते जों केबनो कक संमाय नंयाखौ आर ब चिनि बायनो अधिकारनि बायनो कक सानाय चिनि बायनो लराय खायनाय कारण ब उल्टा फुटा बरो गया बका राजपुरी बानि बरक जे अशोक बसर जुग चिनि तिप्रासारनो काहाम हामिया যত সময়नो बर यासागै जोंनो तुइ दुले फायनाय ता महाराजा नखना बास्तबनो बसक बाहाय के सामुं ताका बसिनि बाय बसक कक साका तामो जायतखा 100% जों महाराजानि जे सामुं तामनियाव जों बनजों हयतो मा जानाय